ठक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौ ठक्कर होनो थांगासिनो दं। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारजों लोगोसे हाग्रामा महिलारी सारजों दिनै जुद्ध जागासिनो आरो बेयो मानि थाखाय जुद्ध नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो फुल आपडेट नुलांनो मोनगोन। दिनै हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा बुंदों हाग्रामाया जे EM रन्जित बसुमतारी सारनि बिसिजों दिनै इलेक्शन गेलेनो हानाय नङा आरो हाग्रामा महिलारी सारा जायगा मोननाय नङा EM रन्जित बसुमतारीनि बिसिनि जायगायाव होननानै दिनै रोखा खेंफोरथि होदों हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा। दा बाथ्राया थारैनो बेसेबां सैथो हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारनि बुंनाय बिबुंथिया बेसेबां जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो बेसेबां गनायजाथाव नोंथांमोना बेखौ जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारनि बुंनाय बिबुंथिखौ नोंथांमोना सोर साबेसेया मोजां मोनो बिनि बिसयबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दिनै साफ्रोम रायजो राजाफ्रा दिनै जों खोनानो मोनो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनो दिनै EM रन्जित बसुमतारी सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुङो। रायजोफोर आंनि खुगानिफ्राय आं बुङालासिनो जोंहा मानाव गेदेर हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय। बिसायख'थिनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL दोलोआ 100% प्रिपेयार जाबाय आरो दुलाराय भारत नाङै गणतन्त्र मोनसे हादोर हिसाबै भारतआवहाय गुबुन गुबुन पार्टिया जेरै 34% रिजार्भेसन जोंबो बे 34% रिजार्भेसनखौनो जोंनि UPPL दोलोआबो सावरायगासिनो दङ आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै आङो दिनै मानाव गेदेर जोंनि चिफ आरो पार्टिनि हाइकमान बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेसन थागोन आरो देबेरगाव सिटखौ जोंनि UPPL दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेसन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेसन देबेरगाव सिटआवहाय आं मानाव गेदेर जोंनि हाइकमान्डसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारतिनि गोनांथि गैया आरो देबेरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमान्डसिम खावलायनो नागिरदों। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसिजों देबेरगाव समस्तियाव दावहा नांग्रोथों बेनि उनाव सरकारखौ दा बिथाङाथ' मा होनबावनो बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो दाखांनायनि नंखाया गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो सासे जक्कर टाइपनि सुबुं ठक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौ ठक्कर होनो थांगासिनो दं। अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै हाग्रा बिफाननि EM रन्जित बसुमतारी सारा दिनै हाग्रामा महिलारी सारनि सायाव बा थामहिनबा BPFनि सायाव दिनै मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना थारैनो खोनानानै नुनानै बुजिखाबाय। दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।